गिरि खोरोमदावारि गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारी लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो जोंनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी जों ज'है थांनाय 8 अक्ट'बराव जालांनाय जोंनि एक्सटेंडेड एग्जीक्यूटिव मेल दुलाराय बर' फरायसा आफादनि रङियानि हरदत्त भवनाव जायफोर थांखिफोरखौ जों आजावनाय जादोंमोन बेखौ गुवारै आरो गेबेङै बुंफोरनो थाखाय खेंफोरथि होनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ दिनै लिंनाय जादों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे सेंट्रेल टेलेन्ट सार्च एग्जाम जोंहा बे एग्जामनि बर्डबो दङ बिथांमोना आलादायै माखासे खोथाफोरखौ बुंगोन। बे देग्लाय बोसोरनि 2025 नि CTSE क्लास 9 आरो 10 नि बर' मिडियामनि थाखाय जि जोङो कन्डाक्ट खालायो फैगौ 14 डिसेम्बराव बेखौ खुंनो थाखाय जोङो थांखि आजावो। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बिटिआर आरो कार्बि आंलं शिक्षादलनि बायजोआव बर' कछारी ओनसोल आसामाव शिक्षादलनि बायजोआव स्पेशल टेट बर' मिडियामनि थाखाय एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि खुंनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर मनज पेगुजों जों सावरायदोंमोन आरो बिथाङा जोंनिफ्राय मोनसे सेंसन नागिरदोंमोन। बे सेंसनानो जाबाय जे शिक्षादलाव थाखानाय कैंडिडेटफोरखौ बाद होनानै बर' कछारी काउन्सिल ओनसोलनि बा शिक्षादलनि बायजोनि कैंडिडेटफोरनि गेजेरजोंनो स्पेशल टेटखौ कन्डाक्ट खालामनाय जाथों। मानो होनोब्ला शिक्षादलाव अलरेडि बिटिआरआव बा गुबुन गुबुन जायगायाव गोबां टेट क्वालिफाइड कैंडिडेट दङ आरो मा जायो जे बिटिआरआव रिक्रुटमेन्ट जायोबा बै जायगानि पस्टखौ बिथांमोना गारना फैनानै माने रिपिटेडलि बेयाव एपइन्टमेन्ट होनो गोनां जायो जि सिस्टेमाव गोबां माने गोनो गोथो बा सिस्टेमनि गोबां खेलिमेलिनि थासारि फैयो। बेखायनो जोङो थांखि आजावदों जे शिक्षादलनि बायजोआव थानाय कैंडिडेटफोरखौनो स्पेशल टेटआव एटेन्ड खालामनो होनायनि जि मोनसे थांखि बे थांखिखौ जों आजावो। थामथि खोथाया जाहैबाय गुबुन बोसोरनि बायदि अंडर 13 बयज आरो अंडर 15 गार्ल्स माने बर' जायफोर यां प्लेयार बिथांमोनखौ जे अंडर 13 फुटबल टुर्नामेंट और अंडर 15 गार्ल्स फुटबल टुर्नामेंट को फैगौ नवेम्बर दानाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जिल्ला आनसलिकआव जिहेतु टीमा अलरेडि सेलेक्शन जानानै सेंट्रेल लेभेलाव गेलेनांगौ बेखौ जों खुंफुंनो थाखाय थांखि आजावबाय। जोङो जोबोद खाफालनि बाथ्रा होनना बुंनांगोन गोजोनथाव खौरां बड'फा FC जोंनि अंडर 13 जि बयज बे टीमनि सेलेक्शननि उनाव स्टेट लेभेलाव बड'फा FC मुङै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे क्लाब रेजिस्टार खालामनानै जोङो गेलेहोदोंमोन आरो बेयाव बादायलायनायाव बाहागो लादोंमोन आरो बिनि उनाव बड'फा FCआ अल इंडिया फुटबल फेडारेशननि देग्लाय बोसोरनि आई लीग बे आई लीगआव बिथांमोना क्वालिफाई जादों गेलेनो थाखाय नेशनल लेभेलाव आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि एटेम्पनि फार्स्ट सक्सेसफुल मोनसे रेकर्ड होनना जों बुंनांगोन। फार्स्ट टाइमनि थाखाय अंडर 13आ आई लीग माने एबसुनि इनिशिएटिभआव जोंनि जायफोर यां फुटबल प्लेयार बिथांमोना गेलेनो मोनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोजोन गोरोबथा 2020 बे गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय जों थांखि आजावदों आरो बेबायदियैनो थांनाय 5 बोसोराव माखासे दफाया मावफुंजाबाय 60 खान गामि सोनाय जाबाय 10 खान माने कलेज प्रभिन्सियलाइज खालामनाय जाबाय आरो बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव महरै थिसननाय जाबाय मर्यादा होनाय जाबाय। बिनि अनगायैबो माखासे इमप्लिमेन्टेशन माखासे खामानिफोरा जाबाय। दा गुबै जाय बे दफानि जि मेन पॉइंट्स दङमोन 125 माने कन्स्टिट्यूशनल जी एमेंडमेंट शिक्षादलनि आरो आर्टिकल 280 नि जी एमेंडमेंट भारत सरकारनिफ्राय थोंजों बिटिआरआव बा सा सानजा भारतनि 10टा शिक्षादलाव फान्ड फैनांगौ पुंजी फैनांगौ आरो 125 एमेंडमेंटनि गेजेरजों आथिखालनि बिटिआरनि बिटिसिनि 40टा समष्टिया 60टा जानांगौ बेयाव 39टा सब्जेक्टआ 47 जानांगौ आरो जिखिनि जोंनि पावार जिखिनि जोंनि क्षमता बियो बारायनांगौ बे 125 एमेंडमेंटआव अलरेडि लिरखानाय दङ रोखा रोखायै। दा बेखायनो 125 एमेंडमेंटखौ पास खालामनांगौनि थाखाय फैबाय थानाय विंटार सेशन डिसेम्बराव जानो गोनां
बे पार्लियामेंट सेसनाव जिकुनु बिनिमयाव पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आसाम सरकार भारतनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथांखौ होम मिनिस्टार बिथां आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां दुलाराय बर' फरायसा आफादजों ट्राइपार्टाइट टक जोङो दाबि खालामदों आरो जों प्रस्ताब लादों। बेजों लोगोसे बे जि एकर्डनि जि दफाफोर दङ एसटी हिल मर्यादा होनांगौ कार्बि आंलंनि बर'फोरखौ लोगोसे बर' कसारि काउन्सिलखौ पूर्णांग मर्यादा बेयाव बिसायख'थि खुंनांगौ समस्ति दानांगौ गामि नटिफाइआ दाबो आद्रा जानानै दङ आरो स्कुल प्रभिन्सियलाइजेसन कलेजा माखासे जाबाय माखासे दंबावो माखासे स्कुल दंबावो बेखौ फुल फ्लेजेड खालामनांगौ फरेस्ट राइट एक्टनि बाथ्रा आरो लोगोसेनो गामि थिसनबावनांगौ सनितपुर बिश्वनाथ आरो बिटिआरनि बिटिसिनि खोलाहा थानाय बे गासै दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा रेलि फर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जोङो अक्ट'बर मासनि नैबे अक्ट'बरनि लास्ट पार्टिं जों गासिबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव आसाम नाङै जों लागोन। थामथि खोथाया जाहैबाय जे गोदान दिल्लीयाव भारतनि नेशनेल केपिटेलाव जोङो डेमनस्ट्रेशन हाबाफारि पार्लियामेंट सेसननि सिगां सिगां बेखौ कार्यकरि खालामनायखौ दाबि खालामनानै गोदान दिल्लीयाव मोनसे जोङो डेमनस्ट्रेशन हाबाफारि लानो नागिरदों आरो नभेम्बर दाननि लास्टआव जोङो धरना काम डेमनस्ट्रेशन बे हाबाफारिखौ जों गोदान दिल्लीयाव लागोन। जों बयबो बुजिनाया क्लियार जानांगौ जे 5 बोसोराव माखासे एकर्डा इमप्लिमेन्ट जाबाय माखासे आद्रा दङ आरो जों टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेशननि खोथा बुंदों। बावैसो बिटिसिआव बिसायख'थि जालांबाय गोदान सरकार फैबाय हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा दा बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो रिहन दैमारि बिथाङा डेपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार गोदान सरकारखौ जों खावलायगोन जे 125 एमेन्डमेन्ट जि पास खालामनांगौनि थाखाय आरो बाकी एकर्ड इमप्लिमेन्टेशन खालामनांगौनि थाखाय जिहेतु 2020नि एकर्डआव बिथाङाबो सासे विटनेस सिगनेटरिमोन माने साखी हिसाबै बिथाङाबो सागान होदोंमोन आरो 2019आव 125 एमेन्डमेन्टखौ राज्य सभायाव प्लेस खालामनाय जादोंमोन। जोङो मिथिगौ जे बिथांमोनाबो बिनि फारसे समर्थन दङ आरो बेखायनो 125 एमेन्डमेन्ट पास खालामनायनि बेलायाव समस्ति बांहोनांगौ पावारखौ बांहोनांगौ स्टेटासखौ बांहोनांगौ एरियाखौ बारायनांगौनि बेलायाव हाग्रामा महिलारिनि गोदान सरकारा एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय जाहाथे समर्थन होगोन खामानि मावगोन बे खोथाखौ जोङो हास्थायबाय आरो जोंनिफ्राय खावलायनायखौ जोङो लाखिबाय। बेयाव गोनो गोथो जेबो बुजिनांगौ गैया जे 125 एमेन्डमेन्ट बे एमेन्डमेन्टआ भारत सरकारनि एक्टियारनि मेटार बेयाव आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि कुनु एक्टियारनि मेटार नङा। आसाम सरकारा बेयाव समर्थन होगोन खावलायगोन बिटिसि सरकारा बेयाव खावलायगोन समर्थन होगोन किन्तु बेयाव आसाम आरो बिटिसि लेभेलाव बेखौ सावरायनांगौ आरो बेखौ लानानै जोंनियाव भुल बुजाबुजि जानांगौ। गोबाङानो बुंनो नागिरो गोदान सरकार फैनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा धरना होनो नागिरदों आन्दोलन खालामनो नागिरदों। बे सिद्धान्तआ थांनाय जुलाइ आरो आगस्ट दानाव लाखानाय 6 जुलाइआव आसामनि माने चिफ मिनिस्टारखौ जों लोगो हमदों सावरायदों जों दाबि होदों। 8 जुलाइआव कृष्ण मेनन मार्गआव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमदों जों खावलायदों दाबि होदों आरो 6 आगस्टआव 1 मासनि उनाव भारतनि नखर माने नेहाथारि होम सेक्रेटारि गोविंद मोहनखौ जों लोगो हमनानै जों बुंदों जे टाइम बाउन्ड एकर्डा इमप्लिमेन्ट जायाबा बा फैबाय थानाय विंटार सेसनाव जुदि बे पास जायाबा आरो बेखौ पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दोलन खालायगोन होननानै जोङो दिल्लीयावनो मिडियायाव बुंना फैदों होम सेक्रेटारि बिथांखौबो खावलायनानै फैदों आरो बियो इलेक्शननि बिफोर इलेक्शननि जोंनि सिद्धान्तखामोन आरो दा इलेक्शन जोबखांनायनि उनाव नर्मेल सिचुएशन फैनायनि उनाव गणतान्त्रिक पन्था शान्तिपूर्ण पन्थाजों दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड सिगनेटरि आफाद हिसाबै एकर्डखौ 100% मावफुंनानै जोंनि 6 शेड्युल आरो बर' हारिनि गासै गांनाय उखैनाय आसामाव भारताव थानाय बड'लेण्डआव थानाय बर' हारिनि गांनाय उखैनायखौ एसपिरेशनखौ मावफुंनो थाखाय जोङो बे गणतान्त्रिक पन्थाखौ जों लानो थाखाय आवगायदों। बेयाव कुनु माने भुल बुजाबुजि कनफ्लिक्ट जानो गोनां गैया आरो बेखौ लानानै गोबाङानो मिसगाइड मिसलिड खालामनो नागिरो आरो बर' हारियाव दिनै मिसगाइड आरो मिसलिड खालामग्रा सुबुंनि संख्या बांनायनिफ्राय बांलांगासिनो दं।